Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा फाइनाली गुड निउज बेनो जाबाय गासिबो नायबाय जानांगौ आरो खायसे नायाखै। बेनो जाबाय फरेस्ट नोंथांमोननि एडमिट एग्जामनि बागै दा बेसेबां केन्डिडेट्स दङ जों बेखौबो नायगोन लाइभ प्रुफ हिसाबै। जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जोङो बेबायदि आपडेट नोंथांमोना मोनबाय थागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा मोनथाम लिंकआ एक्टिभ जादों। स' बिनि गेजेराव सबसे लास्टआव ग्रेड 4 अरेल टेस्ट नोंथांमोननि लास्ट डेट गाबोन अके अरेल टेस्टआ गाबोन लास्ट डेट खोनादों नोंथांमोननिया अके 193 भेकेन्सि आरोबाव 420 420 भेकेन्सि फरेस्टनि एडमिटआ होबाय। दा फार्स्टआव दङ नोंथांमोननि फरेस्ट गार्ड हिसाबै आरो लोगोसे सेकेन्डआव दङ फरेस्टार ग्रेड 1 हिसाबै एबा एसआइ लेभेलाव आरो दा गासैबो एडमिटआ होजोब्बाय नोंथांमोना अनलाइन मोनबाय। दा जोङो जायखिजाया मोनसे नामजों नायसै जे जोंहा बेसेबां स्टुडेन्टसा एग्जाम लिरगोन बे पस्टआव बेखौ जों कम्पेयार खालामगोन नामजों नायनानै। बेखायनो लास्ट आखरजों टि लाइन थांबाय नोंथांमोना बिनि उनावबो नायनो हागोन बाट जों टिखौ लाबाय मानोना टि आखरा गोबां नाम थायो नालाय। दा जोङो मोनदोंनै बेवहाय जों जास्ट नायनोसै जे बेसेबां केन्डिडेट दंमारो जों बेखौ क्लिक खालामनानै अब्ला जों मोनसिगोन। देन नोंथांमोननि एग्जामा अफलाइन जागोन बेयाव नेगेटिभबो गैया मार्किंआ 2 घन्टा 2 आवार्स एग्जाम लागोन एभ्रि डिस्ट्रिक्टआव लागोन एग्जामा कन्डाक्ट जागोन। बेखायनो नोंथांमोना एडमिटखौ लांफानायजों लोगोसे मा खालामनांगोन आइडि प्रुफ नोंथांमोना लांफाथारनांगोन अके आइडि प्रुफ नोंथांमोना लांफाथारनांगोन आधार कार्ड पेन कार्ड। दा एग्जाम सेन्टारा बयनाबो बेलेग बेलेग दङ नोंथांमोना एडमिटआव मोनखादों आरो फरेस्ट गार्डआ 15 डिसेम्बराव जागोन अके स' बेखौ जों मिन्थिबाय आरो फरेस्टार ग्रेड 1आ आपकामिं 8 डिसेम्बराव एग्जाम जागोन आरो। स' दानिया जोङो इउ आखराव नायनोसै लास्ट इउआव जों नायबाय अदालगुरि हिसाबै जों बेयाव डाउनलड खालामबाय। दा बेसेबां केन्डिडेट्स दंमारो बे 330 पस्टआव जों बेखौ जास्ट एनालाइसिस खालामगोन नाथाय अफिसियेल नङा अफिसियेल डाटा मोननाय जायाखै साबैसे दंमारो नाथाय जों नामजोंहाय एसेब्लाबो हमनो हायो। दा जों बेयाव मोनबाय नै इउ आखराव बेनो जाबाय 19,059 स' बेबायदि दङ 19,000 केन्डिडेट्स जों दायो मोनथ'दों अके आरो बिनि बाराबो थानांगौ एसे बाट जों अभारअल जोङो 20,000 बेयाव एग्जाम लिरगोन जों बेखौ जास्ट सानना लाथ'दों आरो। स' बेयाव एग्जामाव थाङोबा एडमिटखौ लांफाथारनांगोन कल लेटारखौ प्लास एग्जाम हलाव 45 मिनिट सिगां नोंथांमोना हाबहैनांगोन आरो लोगोसे आइडि प्रुफ लांफानांगोन ब्लेक बल पेन नोंथांमोना इउज खालामनांगोन आधार कार्ड एबा भटार कार्ड लांबानो जागोन आरो अके। दा बेखिनिखौ लांबानो नोंथांमोना गेटआव एन्ट्रि जागोन आरो एग्जाम सेन्टारा बयनाबो सेम नङा बेलेग बेलेग एग्जाम दङ बेखौ नोंथांमोना एडमिटआव गासैबो मोनजोबगोन। दा बुजिबाय नेगेटिभ मार्किं गैया आरो बेयाव पास जाबाथाय नोंथांमोननि डाइरेक्ट मा फिजिकेल टेस्ट आरो मेडिकेल टेस्ट आरो लास्टआव बाइबा दङ। दा जों ए आखराव नायफिनसै बेसेबां दंमारो जायखिजाया जों बाव ए आखराव नायोबा साबेसे माने बबेनिफ्राय जागायदों रल नाम्बारा बेखौ नायोब्ला नै 357 मोनदों क'क्राझार हिसाबै माने क'क्राझारनिफ्राय आप टु अदालगुरिसिम आखरा जागायदों आरो बे पस्टआ एग्जाम लिरगोना जोंहा हमना ला 20,000 एप्रक्सिमेटलि जों लानो हायो आरो बे 330 पस्टआव। बेनिफ्राय जोबनायाव एडमिटआ फट' गैया आरो बेयाव नोंथांमोना गाव गावनि फट'खौ स्टाम्पना लांबानो जाबाय जाहाथे मोजां जायो प्लास आइडि प्रुफ लांफाथारबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना हाबनो मोनगोन आरो। दा बेनो बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय एग्जामखौ मोजां होदो आरो बर'नि नलेजखौ नायबानो जाबाय BTC नलेज आसाम जिके नेसनेल इन्टारनेसनेल जिअ'ग्राफि नोंथांमोना इंलिश मेथ्स बे मोनथाम साबजेक्टनिफ्राय नोंथांमोना नायनांगोन।